हाय मा बुंनो सानो? काजलगाव मिउनिसिपालिटि बर्डनि सिङाव थानाय नैबे गोजोनपुरि एरिया 4 नम्बर वार्ड, बेनि थाखाय बे रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा। बेवहाय लगभग माने 1300 मिटार जे लामा, पाका लामा जों दिनैहाय गायसननाय जादों, खुन्थिया गायसननाय जादों आसामनि मुख्य मन्त्रि पकिकरन मोनसे आसनिनि गेजेरजों। बे मिउनिसिपालिटिनि सिङावहाय जों 7 कौटि थाखा मोनबोदोंमोन आरो बेनिनो पार्ट हिसाबै नैबे गोजोनपुरि गामियाव, चन्दनपुरि गामियाव बेबायदिनो मोनब्रै मोनबासो स्किमा जों दिनै शुभारम्भ खालामदों आरो खोब गोजोनथाव बाथ्रा। गोबाव सम बे लामाया जायाखैमोन, दिनै मोननो हाबाय। आरो बे लामा जानायाव निस्सय जोंनि बे जिहेतु टाउन एरिया गोलैयो, मिउनिसिपालिटि एरिया गोलैयो, बङाइगावजों नांजाबनाय थांलाय फैलाय लामाया जोंनि थाखाय खोब गोनांथार। बे लामाया फाखाब्लाबो बायजोब्बायमोन, नाथाय जों बेखौ गोदानै दिनै बानायनायनि खाबु मोनबाय। बे जोंनि थाखाय खोब मोजां आरो गोजोनपुरि गामिया थांलाय फैलायनि थाखाय दा मोजां मोनसे राहा दा मोननो थांगासिनो दङ आरो बेखौ जों मोनसिगोन। सार, नोंथाङा बङाइगाव रिफाइनारि पेट्रलियाम लिमिटेडखौ लानानै पार्लियामेन्टआव मोनसे अभिजग खालामदोंमोन सार, बेयो दा माबोरै जानांगौ? बियो बङाइगाव रिफाइनारिया IOCL नि आन्दारावहाय बेनि एक्सपेनसननि मोनसे प्रक्रिया जों रायज्लायबाय थादोंमोन आरो बे एक्सपेनसननि जि रायज्लायनाय हाबाफारि बे जागासिनो दङ। कम्पानिया IOCL आ जोंनाव हा बिदों 1000 बिगा, बेनि गेजेराव जोङो 532 बिगाखौ होनो हाबाय आरो बेनिनो माखासेखौ दा प्रक्रिया सोलिगासिनो दङ आरो बेखौ जों मिजिंथिदों नैबे माने कয়েक मासनि गेजेराव बेनि थाखाय हयथ' जों मोजां खबर मोनोबा बे IOCL एक्सपेनसननि खामानिया जागोन आरो बिनि जगाजगा दाबो दंबाय थायो जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों आरो जोंनि पेट्रलियाम मिनिस्टार रामेश्वर तेली आरो इउनियन मिनिस्टार बे पेट्रलियाम मिनिस्ट्रिजों जगाजग खालामबाय थानाय जादों आरो जों आसा थिदों जे बेयो एक्सपेनसना जायोबा आगोलाव 2.5 मोन, दा 5 मेट्रिक टन मिलियन माने थावजेन्ड मिलियन बे मोनसे एक्सपेनसना जासिगोन। दा जोंनि चिरां हिसाबै जों मोननै गिदिर गिदिर कम्पानि दा जों मोननो थांगासिनो दं। मोनसेया नैबे एक्सपेनसना जायोबा बेखौ जों मोननो हाबाय आरो मोनसे अलरेडि जाखाबाय HPCL Hindustan petroleum corporation limited. दाख्लै खामारदङायाव जिहेथु जोंनि मानगोनां रामेश्वर तेली बिथाङा स्टेट मिनिस्टार पेट्रलियाम मन्त्रि बिथाङा फैनानै गायसनफैबाय। दा बे मोननैबो कम्पानिया जायोबा जोंनि BTR ओनसोलनि थाखाय मोनसे रांखान्थि जौगानायाव मानसिफ्रा खामानिनि मोनसे राहा मोनगोन, खाबु मोनगोन आरो बेखौ जों बयबो हास्थायदों आरो बे मोनसे BTR एकर्डनिनो मोनसे एजेन्डा आरो एकर्डनि गेजेरजों बेबायदि कम्पानिया फैगोन। दिनै माने बेवहाय जोंनि ओनसोलाव मोनसे सान्थि फैबाय, बयबो बेवहाय खामानि मावनो गोसो जादों। बेखौनो जों बरायनानै दिनै बे हाबाफारिया जागासिनो दङ आरो बे जोंनि BTR ओनसोलनि थाखाय खोब गोजोनथाव खौरां। बेखौ खांनायनि उनावहाय साबेसेसो बेखार सुबुंफ्रा मावनानै जानो? बेवहाय डाइरेक्ट इनडाइरेक्ट माखासे खाबु थायो। सिदा सिदिया जाबाय मा, बेवहाय माखासे साख्रि मोनगोन, फिसायानो जा गिदिरानो जा माखासे प्रक्रिया दं, बेनि थाखाय जों प्रिपारेसन खालामनांगोन। इनडाइरेक्टआ जाबाय मा, जेब्लानो बे इन्डास्ट्रिया जागोन लामाफ्रा मोजां जागोन आरो लोगोसे बेवहाय लामा सामा जानाय लोगो लोगोनो बेवहाय दखान सखान जागोन, टायार दखाननि मानसिफ्रा होनानै जानो हागोन, बबेबा मोनसे धाबा होनानै जानो हागोन। बे एन्सिलारि जि माखासे दखानफोर होनो हानायनि माखासे खाबु बावहाय थागोन। खारन बेवहाय लेबारफोर फैगोन, बाहेरानिफ्राय मानसि फैगोन, ड्राइभारफोर फैगोन, बे गासै मानसिफ्रा फैनाय लोगो लोगो बिसोरनि जानाय लोंनाय थानाय गासैबोथ' नांगोन, गारि फाहामनायनि थाखाय बेवहाय गेरेज नांगोन, बे गासैबो जिनिसा सरजाबो। दा बेवहाय जोंनि मानसिफ्रा गेरेज खालामनो हानाय मानसिफ्रा गेरेज खालामनो हागोन, नङा होमबा? सोरबा धाबा होगोन, सोरबा हटेल होनानै जागोन, बेबायदिसो जोंनि रांखान्थि अबस्थाया जौगालांगोन। आरो गासिबोथ' साख्रि मोनजोबनाय नङा, दा साफा सानैया जोंना मोनगोन, जायफ्रा मोननो जग्य दं बिथांमोना मोनगोन, खिन्थु जायहा खामानि मावनानै जानायनि खाबु दङ बिसोर खाबुखौ मोनगोन। गथिखे बे जोंनि थाखाय खोब मोजां। गेलेम्फु नोगोर फारसे थांनाय रेल लामाबो खोनानो मोनदों, ओमफ्राय राजा लामाबो माब्लासिमाव जानायनि? बेवहाय मोननै लामाया दा आराम्भ जाबाय, रेल लामायाबो बेहाय खम माने बेनि सेंसनाबो जाबाय, अलरेडि पजिसन लाखाजोब्बाय, खालि कनस्ट्राकसननिसो बाखि, बेहाय गोनो गोथो जेबो गैया। क'क्राझारनिफ्राय गेलेम्फुसिम रेल लामाया दा जानायनि लामायाव, लोगोसे सामथाइबारिनिफ्राय गेलेम्फुसिम जे नेसनेल हाइवे बेबो आराम्भ जासिगोन। बेनि गासै जे अफिसियेल जि न' बानायनांगौ दं, खामानि दं, बे।